प्रमद बर'आ जाथिनि दालालि। प्रमद बर'आ जाथिखौ फाननानै जाबाय। प्रमद बर' गो बेक। प्रमद बर' मुर्दाबाद। प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव। प्रमद बर'आ जोलैनि हांगार आरो मा बिटिआर एग्रिमेन्टखौ गंगा दैयाव फोजावना हरनांगौ। बेफोर बाथ्राखौ सानसे समाव सोर आरो माब्ला बुङामोन? जेब्ला पर्बतजरा बासबारि एरियायाव प्रमद बर' सारा पावार प्लान्ट इउपिपिएल सोरखारनि समाव पावार प्रजेक्ट गायसननो थाखाय एपिडिसिएलनो आदानिनो हा हगारना होनो नागिरो, अब्ला जोंनि माखासे मानि मेलेमजिबि बुद्धिजिबि गोरों गोरा लिडारफ्रा रायजो राजाफोरखौ गोबां थुनज्लायनायनि गेजेरजों ज' खालामनानै ओरैबायदि हुलुस थुलुस मोनसे दुंहाव थासारि खालामनानै होदोंमोन। जिउ होगोन, थै होगोन, अब्लाबो हा हगारना होआ। माने पेट्रल लुनानै गावनि देहाखौ सावना लानो नागिरनाय अबस्थासिम लानानै थांदोंमोन, नङा होमबा? प्रमद बर'आ जाथिनि दालालि। प्रमद बर'आ जाथिखौ फाननानै जाजोब्बाय। प्रमद बर' गो बेक। प्रमद बर' मुर्दाबाद। प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव। प्रमद बर'आ जोलैनि हांगार आरो मा बिटिआर एग्रिमेन्टखौ गंगा दैयाव फोजावना हरनांगौ। बेफोर बाथ्राखौ सानसे समाव सोर आरो माब्ला बुङामोन? सानसेबा प्रमद बर' एम्बु थेबगां। प्रमद बर'आ बर' हारिनि पावार एन्ड फांसनखौ धंस खालामबाय, फानना जाजोब्बाय, उदै देरबाय। बेफोरबायदिनो गोबां धरना होयै अमर सिं आबौ, दावरा देख्रेब आदै बांसिनानो बिटिसिआव मेम'रेन्डाम होनोब्ला सिनाय मोनसिनो। लोगोसेनो बिटिसिनि दानि आर्बान डिपार्टमेन्टनि EM मुनमुन ब्रह्म बायदेव बिथांमोना टटेलि बे खामानिखौ बन्द खालामनानै दोनदोंमोन। दिनै फिन आरोबाव बेखौनो सोरखाराव फैनाय लोगो लोगोनो दानि बिटिसि सोरखारा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सोरखारा बावखुंग्रि समस्तिनि मालगाव ओनसोलाव 95 नखरखौ शिफ्टिं खालामनानै आदानिनो हा हगारना होफैनो नागिरबाय। दा आदानिनो हाखौ हगारना होबाय। बेनि गेजेरावनो हाग्रामा महिलारि सारा गावनि राजनितिक मुलाम्फानि थाखाय, राजनितिक लाबालाबनि थाखाय गिदिर मोनसे बर' हारिनि गोरोन्थि खामानि मावबावलायबाय। जितु आदानिनो हगारना होनो नागिरनाय बै मालगाव एरियायाव थानाय 95 नखरनो हाग्रामा महिलारि सारा अलरेडि खोथा होबाय, बे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव शिफ्टिं खालामना दोनहैगोन आरो प्रति नखरनोनो बिगासे हा नामजारि खालामना होगोन आरो 2.5 लाख करै होगोन होनना। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो, हाग्रामा महिलारि सारा मालगाव एरियानि 95 नखरखौ जाय जायगायाव शिफ्टिं खालामना दोनहैनो नागिरदों, बे हाया जों बर' हारिनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हा 6 शिड्युल एरिया। बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव गुबुन हारिनि मानसिया बोरै जायगा मोनो? हाग्रामा महिलारि सार, नोंथाङा गावनि सम्पति मोनदों नामा? गोसो जाब्लानो जायनो मोननो रानना होनाय। नोंथांखौ बिटिसिखौ बासायनो बा सासन खालामनो थाखायसो राजा खालामनानै दोनदों, धंस खालामनो नङा। मानोथो 6 शिड्युल जाखो? मानोथो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जाखो? जायनि थाखाय जोंनि बिटिसिनि हाखौ बाहेरा मानसिया बायनो हाया आरो फानग्रायाबो बाहेरा मानसिनो फाननो हाया। अब्ला बै मालगाव ओनसोलाव थानाय 95 नखरा प्राय बाहेरा मानसि मुस्लिम बिथांमोना अबैध दखल खालामनानै थाफैनाय। बेवहायबो बिथांमोना थानो मोनखायानोमोन। दाथ' हाग्रामा महिलारि सारा 6 शिड्युलाव सोनो नागिरबाय। नखर प्रति बिगासे हा नामजारि आरो 2.5 लाख करै फैसा। बेथ' बिथांमोननि थाखाय बिराद मोजांनिसो बाथ्रा जाबाय। नाथाय बेनिख्रुइ जों बर' हारिनि थाखाय जाथिनि थाखाय देरसिन दुखुनांथाव मा बाथ्रा दंबावो रायजोफोर? बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाया जों बर'फोरनि हा। बे बर'फोरनि हाखौ गुबुन जाथिया मुस्लिम हारिनि मानसिया बोरै मोनथाव? बिथांमोना ओरैनो अबैधसोखा दखल खालामनानै थाफैनाय। थ' बेनिखायनो दिनै मोनसे धरना लानायखौ नुनो मोनदों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आदै दावराव देख्रेब मोनाबो बेवहाय गोख्रोङै बाहागो लानायखौ नुनो मोनदों, आवाज दैखांनायखौ नुनो मोनदों। नाथाय आं नैबे मोनसे बाथ्राखौसो सानना मोनाखै जे अमर सिं आबौ,
दा बर्तमान अमर सिंह आबु बिथांखौ नागिरनाया गोबाव सम जाबाय आं नुनो मोनाखै। BPF देरहानायनिफ्राय बिथाङा BTC आव थाला नामा? थाइलेण्ड, दुबाइ, हंकं ना गहाफोरावसो थासै नामा? हाफ पेन्ट खान्दा गाननाय नायनो। जुदि दिनै BTC आव दङब्ला मानो सिरि अमर सिंह आदै? थांनाय 5 बोसोराव जाथि सिबियारि हिसाबै हारिनि खैदां खैफोदाव मानाव गेदेर प्रमद बर' सारनि सोरखार समाव आवाज दैखांबाय। दिनै हारिनि गिदिर मोनसे खहा जानो थांगासिनो बोरो खोमोन दोंसेबो गैया दिनै मानो? सैथो खोथाया मा? दावराव देख्रेब आदै आरो अमर सिंह आबौ बिथां सानैयाथ' बिराद बुन्दुमोन। ज' स्टेटमेन्ट होनाय, ज' RTI होनाय, ज' मेम'रेन्डाम होनाय, BTR एग्रिमेन्टखौ गंगा दैयाव फोजावहरग्रा मानसि बिथांमोना। प्रमद बर'आ जोलैनि हांगार, प्रमद बर'आ जाथिखौ फानना जाबाय, एम्बु थेबगां उदै गिदिर बेफारि UPPL सोरखारा जाथिनि बिरगदि सोरखार बायदिसिना गेसाव बाथ्राजों रायजो राजानो अपप्रचार खालामना होदोंमोन। नंनायनि नङैनि सोंखारिबोदोंमोन। दिनै हाग्रामा महिलारि सारनि सायाव मा बुंगोन? नोंथांमोननि टाइगारा पावारलेस टाइगार बोराय हाग्रामा महिलारि सारा BTCनि 6 शिड्युल एरियायाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव गुबुन हारिनिफ्राय अबैध दखल खालामनानै थाफैनाय मुस्लिमफोरखौ गावनि राजनितिक लाबालाबनि थाखाय सोना दोनफैनो नागिरदों। बेनि सायाव मा बुंगोन? बेनि सायाव अमर सिंह आबौ, दावराव देख्रेब आदै मा बुंगोन नोंथांमोना? प्रमद बर' सारा जोलैनि हांगारानो जाबाय दे, मानिना लाबाय जों बेखौ। नाथाय दिनैनि थारिखआव हाग्रामा महिलारि सारखौ मा बुंगोन नोंथांमोना? मा बुंगोन? बेनि फिननायखौ सोर होगोन दा? बेनिखायनो दिनै मोनसे धरना लादों। जोबोर मोजांनि बाथ्रा। बेवहाय आदै दावराव देख्रेबमोनखौबो आवाज दैखांनायखौ नुनो मोन्दों, होबथानायखौ नुनो मोन्दों। नाथाय खोथाया बेसेबां सैथो आंहा डाउट दङ आरो नोंथांमोनाबो बेसेबां फोथायो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम रायजोफोर। कारना बेनो, दावराव देख्रेब आदैया सासे हाग्रामा महिलारि सारनिनो बायास मानसि, हाग्रामा महिलारि सारनिनो लाइ बिलाइ सोलाग्रा। दा जाबा जानानै बोरै लाइ बिसिथावो, हाग्रामानि बोरै हेंथा मावथावो? ओंखायनो आं बुंदों आदै दावराव देख्रेब, जेरैबायदि नोंथांमोना धरनाखौ लादों बे खामानिखौ साक्सेस खालामथारनांगोन, रायजो राजानो मावफुंना देखायथारनांगोन। थांनाय प्रमद बर' सारनि सोरखार समाव जेरै टटेलि बन्द खालामदोंमोन, बेबायदिनो दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा आदानि आम्बानिनो हा हगारना होनो नागिरनायखौ टटेलि बन्द खालामना होनो हाथारनांगोन। जुदि हाया अब्ला बेखौ जों सानना लागोन जे बे नोंथांमोननि मोनसे ड्रामासो होनना। थांनाय प्रमद बर' सारनि सोरखार समाव नोंथांमोना गोबां खोथा बुंबोदोंमोन। गथ' गथाय बेंगुरा जासिगोन, फख्रि फला दै रानसिगोन, बिफां लाइफां जोबस्रांसिगोन, आबाद जानाय नंला, बायदिसिना खोथा। दिनै आं नोंथांमोनखौ मोजाङैसो बुंदों, जेबो थाबथा होनानै बुङाखै दे। आगे पिछे जाथिनि खैदां खैफोद अलखद समाव नोंथांमोनानो आवाज दैखांबोबाय थादों। आवाज दैखांनाय हिसाबै जोंनि बे 6 शिड्युल एरियायाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव आदानि आम्बानि आरो मुस्लिमफोरनि आखाइनिफ्राय बासायथारनांगोन। दिनै हाग्रामा महिलारि सारखौथ' जेबो बुंनानै लाब गैखाया। हाग्रामा महिलारि सारा सासे गादि लुबैसुला, गादि मोनोब्लानो जायो बिनो। गादियाव जिरायनो मोनदोंब्ला जाथियाबो जों मा धंस जादों बेजों बेहा जेबो मेटार गैया। जाथिनि थाखाय बे माब्लाबा फंसे बाथ्रा बुंफेरदोंना रायजोफोर? गैया, जेबो गैया, बुंफेराखै। जेब्लासिमावलागै BTCआव हाग्रामा महिलारि सारा लिडार जानानै थागोन, बै समसिमावलागै BTCआ 2006 आवनो थाबाय थागोन, जेबो उन्नति जानाय नङा।